नों गैयाबा जों न'आव मारै थानो हानो नों फैफिनदो मामि नोङो नानिखौ नों गोसोखाङाखै नानिया गाबबाय थायो मोनायाव थाखायनो मामि नानिया गाबगासिनो दं नों गोख्रै फैफिनदो न'आव नानिनो नोंखौ नांगौ आरो आंनोबो नांगौ नोंखौ रावबो नोंखौल' नागिरो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जाम्बुगुरि गामिनि प्रटेन नार्जारिनि असे बिसि रसिला नार्जारिया दुमबाजार गामिनि चक्रसिं नार्जारि अदेबानि दादा होननाय सासे बोराइजों सानैजों सिरि गोसो थोलायनानै खारखोमालांदों। दा बहा दं? नखरनि अन्थाव बाथाव गथ'फोरजों लोगोसे फिसाय प्रटेन नार्जारिया दुखुजों हालाय हाफाय जानानै दं। सहायथावै मेगनाव मोदैजों भुगिनांदों हिन्जावसा उन्दै गथ' 3 बोसोरनि आरो 10 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'जों लोगोसे फिसाय आरो नखरनि सुबुंफोरा। दायो बेनिखायनो जेरावखि थाङा मानो न' फारसे फैफिननो गाबै गाबै बिमाखौ खावलायहरदों अन्थाव बाथाव फिसाजो आरो फिसाया लोगोसे सोरबाफोर नुसनबायब्ला खौरां हरनो खावलायदों। सोरबाफोर नुसनोब्ला गाहायाव होनाय जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों। जानबुं नं 845315036। बेंकआव फैसा लाहैनो होननानै जोंखौ थगायनानै गालांदों। दा माला थाङा मामिया? बुधबाराव थांदों। हौवाया न'आव फैनानै माबादि खालामफैयोमोन? बुफैयोमोन। ओरै खेला बुयो ना माबादि बुफैयोमोन? गाव बुनायखौ खेला होनोमोन। मायाव बुयोमोन? सिखुंफ्राव बुयोमोन। ओमफ्राय दा मामिखौहाय बे हौवाया लानानै थांबाय। दा मामिखौहाय नों लेंहरफिननो लुबैना लुबैया? लुबैयो। मा होनगोन नोङो? मामिया फैफिनदोंसै। मामि नों जेरावखि थाया नों न'आव फैफिननांगौ नानिया गाबगासिनो दं। नों गैयाबा जों न'आव मारै थानो हानो नों फैफिनदो मामि नोङो नानिखौ नों गोसोखाङाखै नानिया गाबबाय थायो मोनायाव नोंजों उन्दुफानो दांग्रोमबाय थायो नानिया थाखायनो मामि नानिया गाबगासिनो दं नों गोख्रै फैफिनदो न'आव नानिनो नोंखौ नांगौ आरो आंनोबो नांगौ नोंखौ रावबो नोंखौल' नागिरो आंनि न'खराव दानो समस्या जानाया बेबायदि दुमबाजारनि सासे दादा होननाय फैयो आरोखि फैनानै बियो जों बादा होब्लाबो बियो मानिया फैबाय थायो बिदिनो फैनानै डिस्टार्ब खालामफैयो दा बियो आंनि हिन्जावखौ लानानै थांबाय। माबादि डिस्टार्ब खालामफैयोमोन बियो? बियो अनेक बादा होब्लाबो जोंखौ धुमखि फैयो सोर बेलाय सोर मा बुंदों बिदि धुमखिनाय जायो जेनेबा जों दाफै माफै होनबा बियो धुमखि फैयोमोन आंखौ सोर मा खालामनो होननानै। माने माला लानानै थांखो? बुधबार खालि लानानै थांदों थगायनानै थांदों आरोखि बियो आंनि हिन्जावा बेंकआवहाय थाखा बख'हैनोसै नोङो नानिखौ लानानै बिबैनाव दोनहैदो आं थांनोसै बख'ना लायनो न' लुनो होननानै बख'ना लायदों आरोखि न'आबो लुखानांगौ बाथाम हाजोबखानाय दा बियो बिदि होननानै थगायनानै थांबाय जोंखौ जोङो फन बुयो 12थायाव रिङो हमा बिदिनो जों बुबाय थायो रिङोल' थिखाङा लास्टआव 12:30 सुइस अफ खालामना लाबाय फनखौ। ओमफ्राय माबा मोनसे सन्देह दंना गैयामोन बिसोरखौ मोजां मोनलायो होननानै? सन्देहथ' गैयामोन गावसोरसो गाव फैनानै बेबादिनो आदा बाजै होनोमोन दा मानसिखौथ' जों मिथिखागौ गुन्दामि होननानै बेबादिनो जोंनियावल' नङा बेबादिनो आगोलबो जलायस्रि बेबादिनो थेखा बाजारथिङै बुजाखाबाय बेबादिनि थाखायनो बियो बेबादिनो हिनजाव गुन्दा होननानै मिथिखागौ बेखौ
बादा होसेयावबो बियो फैबाय थायो ओमफ्राय फैनानै बेबायदिनो खालामनानै नै थांबाय। दा नोंथांनि बिसिखौ माबा मोनसे खायदाजों ना मोजां मोनलायनानै लानानै थांदों बियो फैनानै बिखुङाव फंसे बुफैयो आरोखि बे फंसे बुफैलायनायावहाय बियो माबा मोनसे गोसो बायग्लिनानै थांदों। बिनि आखायाव माबा मोनसे दंबादि औ आंनि सन्देहआ बेनो सिगांथ' बेखौ जों बोरायबो बुरिबो रायोमोन मानो फैबाय थायो जोंहा बदनाम जागोन होननानै जों बादाबो होखायो बे बादा होसेयावबो बियो फैनानै बेबायदि खालामफैयोमोन आरो न'खरनि मानसिफ्राबो मिथिखागौ जोंनाव फैनायखौबो। हौवाया बबे जायगानि? दुम्बाजारनि चक्रसिं होननाय दादा होनबा फेमास आरोखि बयबो मिथियोबो दादाखौ चक्रखौ बांसिन मिथिया नाम मोजाङा चक्र नाम बिदिनो गामियाव गाबज्रिग्रा दादा अल फेमास। दा नोंथांनि हिन्जावा दादा होननायजों खारलांबाय दा बे हिन्जावखौ लेंहरफिननायनि मा खोथा बुंगोन? हिन्जावाथ' फैफिननांगौ आंनि न'खराव आंना गथ' गथाय सानै दं फोरोंलांनांगौ न'खर संसार जालांनांगौ दासो गथ' सानै हाबजेनदों संसार जानाया जेबो जायाखै फैफिननोबा हामगौ आरो आंनि थाखाय मानोना उन्दै गथ' आहार जानाय गथ' दं बेयाव हराव सामफ्रामबो नागिरो बिदिनो जों थगाय थसिसो दोननाङो गाबगासिनो थायो बियो सम सम गोसोखाङो बिमाखौ आमायालाय होननानै जों थगाय दोननाङो आरोखि गावबो नुखादों उन्दै गथ'खौ आंनि उन्दै गथ'खौ गावबो नुखादों हौवायाबो बे चक्रसिंआबो दादायाबो अब्लाबो बियो मा गोसोजों लांखो बिमाखौ बेखौ आं सानस'नो हायाखिसै आरोखि। हौवानि न'खराव सोर सोर दं फिसाफोर साबसे दं मिथिगौ नामा हौवाफोरनि न'खराव? हौवा बे चक्रसिंना न'खराव बिजामादैबो दं बिहामजोबो मोनबाय फिसाफ्रा गासै साब्रै ना बेसेबांबा दं होनदों। दा बे मानसियानो आंनि हिन्जावखौ बेबायदि खालामना लांबाय। दा बबेयावहाय दं बादि सानो? दा बबेयाव दङ फनखौनो सुइस अफ खालामना लाजोब्बाय जोंबो बेखौ बुंनो रोङा बबेयाव दंहैयो दा आं लुबैयो फैफिनजानो मानोना जोंहा उन्दै गथ' दं गाबबाय थायो बिनि थाखाय आं खावलायहरो आरोखि सोरबाफोर नुसनबायोबा बेखौ हमनानै दोननानै नैबे